मालै बेयाव मा जमा जमा जादों इयाव नोंसोरहा मा मोनदों नोंसोरहा इयाव मालै आसोल माथो सानै सिख्ला गुमदों माथो नोंलाय ओइ आंनो सासे हरनाय आसोल मा नोम्फाखौनो हरनाय जादों बेलाय लामाजों फैदों लामाजों थांनो हाया सोर मा खालामदों मा खालामाखै बेखौ नायबाय थायो नामा साला बदतमिसफोर फैलायबाय बदतमिसफोरा सिख्ला एदावनो फैलायबाय औ लामाजों फैदो लामाथिंनो थांदों मोजाङै थां सोर मा खालामदों मा खालामाखै बेखौ नोजोर होबाय थानो नाङा नोंसोर थांनो होदो जोंखौ जल्दि आरो नोंसोरबो थांदो थां जों बेनिफ्राय थांनो होननानै फैयाखै जों सिख्ला हमनोसो फैदों हमना लांसै जों मानो फैयाखै बुन्दु बै सासेखौ हमनो थां या आंनि बिनानावखौ हमना लांनो नोङो नै ला मस्लाया ओइ दै दखर होखावबाय आंखो ओइ मा जादों नोंसोर बेयाव हा मा खालामदों नोंसोर बेयाव मा जादों जमा बेयाव ओइ सार माथो पुलिस फैबाय नों खारदो फैबाय बन्धु मोजाङानो खारदो जाबाय सार बिसोर जोंखौ हमना लांनायदोंमोन अ नंगौ नामा आगै हनै खारबायसो सालाफोरा खारलांबाय आरो माब्लाबा लोगो मोनबाथाय हगारथारा बिसोरखौ हमना लांनानै जियानि दालि ओंखाम मोनजाबासो खम मोनगोन बिसोर बदतमिसफोरा सार बिसोरखौ लोगो मोनबाथाय नागारखाना सार मोनबाथाय थिगसे साजा होखा सार बिराद गाज्रि थासार बिसोरो बदतमिस गोजा आयु हाबाब आयु खारग'लांबायसो बदतमिसफोरा सार रुसिकाया थिग खोथाखौनो बुंदों बिसोरखौ मोनबाथाय नागारखानाङा सार थिगसे होखा सार जागोन दे जिंगा दासि नोंसोर बे जायगाथिं बांद्राय फैबाय थानो नाङा मानोना दानि जुगाव मा समाव मा जायो रावबो मिथिस' हाया बेखायनो नोंसोरो बेथिं बांद्राय फैबाय थानो नाङा थांदो थां बिसोरखौ आं नायगोन जागोन दे सार फैदो आगै थांनोसै आरो प्रिया नोंबो बेनिफ्राय थांदो जोंबो थांनोसै थौ आगै रहाय मा आंबो नोंसोरजों ज' थांफानोसै आयु हाबाब गिसोबायसो आंहा नोंसोरजोंनो थांफानोसैहाय आं रुसिका फैदो आदा थांनोसै लोगोफोर नेक्स्ट एपिसोडाव लोगो मोनसिगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंब्ला मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनो हो लोगोसे आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनो हो बाय बाय नेक्स्ट एपिसोडाव लोगो मोनसिगोन लाभ इउ अल